जोब्बाय बेसेरा बहुत खस्थ' खालामदों लोगोफोर स' नोंथांमोना अननानै नायबानो जाबाय मुभिखौ जेब्ला फैयो ना लिजा नों जोंनि मानसिफोरखौ बुनानै माल आरो रांखौ लांजोब्बाय खबरदार खोथाया गाज्रि जागोन Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. लोगोफोर दा थांगासिनो दङ जों गुवाहाटीयाव ओमफ्राय दिनै थारमाने एसे खामानि दं गुवाहाटीयाव मा खामानि shooting लोगोफोर आं जे होनदोंमोन नोंथांमोनखौ लास्ट ब्लगाव जे बोसोन मोनसे गोदान मुभि फैगासिनो दङ बिथांना गणेश बर' बिथांनि डाइरेक्सनाव नोंजे नुदोंमोन मबाइलाव फैयाखै र' शुटिं जागासिनो बे मुभिया शिवम प्रडाक्शननि नङा आं दानो क्लियार खालामना होनोसै गोबाङानो कनफिउज जानो हागौ बे जागोन GB प्रडाक्शन गणेश बर' प्रडाक्शननि बेनाराव जागोन ओमफ्राय दिनैनि शुटआ थारमाने गुवाहाटीयाव दङ थ' आं सानबाय नोंथांमोनखौ जे होनदोंमोन आं ट्राइ खालामगोन शुटनि ब्लग बानायनो थ' फाइनेलि दिनै थारमाने मिलायबाय आरो ओंखायनो थ' दिनैनि ब्लगा बेनि बागैनो जागोन ओमफ्राय दा नै शिवम दङ जोंजों बेखौबो लांफानांबाय उपाय गैया टप्लाया आंनि ओमफ्राय जोंजों लोगोसे आरोबाव थांबावगोन जों दा पाठशाला मोनसिगोन जोंखौ नेबाय दङ सोर सोर दङ दा नोंथांमोना नायलांबाय थादो मिथिनो हागोन थ' थुदो बिदिब्ला लोगोफोर जों दा पाठशाला सफैबाय ओमफ्राय बाव थारमाने प्रियंकाजों नै बिथिं फदा केरकेटारि DOP बिथां सानैजों थारमाने बेयाव जोंखौ नेबाय दंमोन थ' जों दा ज' थांसै गुवाहाटीयाव शिवमआ लाजिदों प्रियंकाखौ लाजिनायनि खारन दंना रिजन दंना थ' लोगोफोर जों दा पाठशालानिफ्राय स्टार्ट होबाय थ' थांबाय थानोसै ओमफ्राय नायनोसै बेसे हायो ब्लॉग लानो ना तो कैसा लग रहा है करके बहुत अच्छा लग रहा है थोड़ा बोल दो हाँ अभी तो हम गुवाहाटी जा रहे हैं वहाँ पे एक छोटा सा शूट है उसके बाद देखते हैं आगे आगे कितना और मूवी नि नाम को हाँ, मूवी का नाम है बसन मूवी नि नाम है बसन ओमफ्राय stay tuned for more updates okay लोगोफोर न'आव सफैबाय गारिपारायाव एसे सिरियाल खालामग्रोनोसै फ्रेस जाग्रोनोसै ओमफ्राय दिनैनि शुटआ बावनो जागोन थ' सोर सोरखौ लोगो मोनो नायनोसै सोर सोर फैयो स' लोगोफोर दासो डाइरेक्टरा सफैबाय थ' डाइरेक्टरजों लोगोसे आरो टिम मेम्बार्सफ्राबो लासै लासै फैगासिनो दङ थ' दा जिहेतु फ्रि दङ आं सानदों एसे मुभिनि बागै बिथांनिफ्रायनो मिथिलायनोसै थ'दो बिदिब्ला डाइरेक्टरा सोर नोंथांमोननो देखायनोसै ओमफ्राय लोगोफोर बिथां डाइरेक्टरा एसे बिजि थ' बिथांमोना थारमाने सिनखौ एसे डिसकास खालामगासिनो माबोरै लागोन थ' बेनि थाखाय बिथांमोनजों उनाव रायलायनोसै थ' फार्स्टआव बिथिंनो प्रियंका मेकआप लागासिनो दङ ओमफ्राय मेकआप आर्टिस्टआबो माने गुबुन हारिनि हारसासो मानसिया थ' एसे रायलायनोसै बिथांजोंबो माबायदि मोन्दों बिथाङा जोंनि बर' इन्डास्ट्रियाव खामानि मावनानै ओमफ्राय माबाफोर खामानि मावबोदोंमोन नामा मिथिना लानोसै बिथांनिफ्राय लोगोफोर दा आंजों दङ बिथां पिजु मनि sharma बिथाङा जाबाय माने बोसोन मुभिनि माने मेकआप आर्टिस्ट बिथाङानो खालामदों लोगोसे माने बिथाङा बहुत आरो बर' मुभिसफोरबो खालामदों स' बिथांनिफ्रायनो मिथिनोसै माबायदि माने मोन्दों आरो खालामनानै नमस्कार मैं पिजु मनि sharma मैं मुभिखনত काम কৰি আছো আৰু আগতেও কৰিছিলো খুব ভাল এক্সপেৰিয়েন্স কিন্তু কথা ক'ব নোৱাৰো নিহিকিলোৱে ভালকৈ এটো এটা বহুত বেয়া এক্সপেৰিয়েন্স একো নাই আৰু বড় মুভি আপুনি আগতে কি কৰা বুলি কৈছিলে আগতে কৰিছো লাংথা পুলিচ ফাইলদাৰ হয় আৰু গান কৰি আছো সং হতৰ লগত প্ৰায় কাম কৰো সঙৰ ডাইৰেকশ্যনত তেনেকৈ গান চান কৰি আছো
ভাল লাগে মই স্পেচিয়েলি বড়ো প্ৰজেক্টত কাম কৰি মই বেছিয়ে ভাল পাওঁ ধন্যবাদ আৰু কি কয় আপুনি ক'ত থাকে আপোনাৰ ঘৰ মই ভেটাপাৰাত থাকোঁ গুৱাহাটী ভেটাপাৰা আৰু মই মোৰ ফোন নাম্বাৰটো কেতিয়াবা প্ৰয়োজন হ'লে কোনোবাই নিশ্চয় বিচাৰিব 9954996190 Bwswn शर्मा ठीक है थैंक यू आं बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ माने डिसक्रिप्शनाव होखागोन नोंथांमोना जुदि बिथांखौ कन्टेक्ट खालामनो लुगैनोबा माने नायबानो जाबाय नाम्बारखौ आरो बिथाङाथ' खोन्थाबायबो थ' मोजां खालामदों मेकआपखौ आंथ' एसे नुनो मोनदों थ' कन्टेक्ट खालामबानो जाबाय खामजोब्बाय बेसेरा बहुत खस्थ' खालामदों लोगोफोर स' नोंथांमोना अननानै नायबानो जाबाय मुभिखौ जेब्ला फैयो ना Action. Liza, नों जोंनि मानसिफोरखौ बुनानै माल आरो रांखौ लांजोब्बाय खबरदार खोथाया गाज्रि जागोन आं मा मिथिगौ बांद्राय यहाँ पे खाना आ गया है बाप रे कुकरा गिदिरथार लंच यहाँ पे है क्या है ये खाना खा रहे हैं Suyo kayak mana masih tuh nala bawa gitu. lo rezeki kita ini kelas kiri lah नोंनियासो ओंखाम सिङाव दङ नामा Iya iya. ini bibiran awak kau berapa bulan nama लोगोफोर बोसोननि शुटिंआथ' जागासिनो दं दहायनिफ्रायनो स्टार्ट जाबाय ओमफ्राय आं डिस्टार्ब होथ'वाखैमोन आरोना एसे बिजिमोन थ' दा थांसै एसे ब्रेक लाबाय बिथांमोना ओमफ्राय दा गासैबो टीमजों सिनाखि खालामनो हानोसै नोंथांमोनखौ थ' लोगोफोर नै बेनो पुरा बोसोननि टीमा दिनै सोर सोर दं बिथिं दङ डिअपिआव बडा खेरकटारि बिथिं जोंना डाइरेक्टर साहाब नमस्कार गणेश बरो खुलुमबाय आं डाइरेक्टरखौनो होनगोन गासैबो टीमखौ सिनायथि खालामना हो नोंथांमोननि टीमनि आंनि डिउटि जाबाय भटा केकाटारि बिथां सिनायखायो गासिबो आरो आंनि एसिस्टेन्ट पद्मनाभन मुसाहारि मेकआपमेन पिजु शर्मा प्रियंका लाहारि बयबो सिनायो बेनिफ्राय गिरीश नार्जारि एसे खाथियाव फै आदा नुवाखै गिरीश नार्जारि बहुत पुराना टेकनिशियान बियो गासिबो मिथियो जोंनि बर' इन्डास्ट्रियाव आरो बिथाङा जोंना बिथांखौथ' रावबो सिनाया बिथांखौ थेवबो आं सिनायखाबाय आरो प्रकाश केरकेटारि बिथाङा माने आंनि माने फेभरेट एक्टर आच्छा बिजों नाजाबाय दंमोन आं फिल्म बानायनो नाजा बेखौ लोगो मोनबाय बानायबाय रंजा बाजायै मिनि खुसियै सानैबो आरो जोंहा नै सासे आदा बे जाबाय एक्सुवेलि पुराना मानसि आरो केमेराबो खेबो टेकनिशियानबो मावो गासिबो आरो अलराउन्डार जोंना बर' इन्डास्ट्रियाव खिन्थु बहुत अलराउन्डार दङ खिन्थु दै थ' एसे मुभिनि बागैबो खोन्थाना होदो माबायदि जाहैगोन जोंनि मुभिनि मुङानो जाबाय बोसोन बेनिफ्राय रायजो राजाया अनसायनाय लाइसिमोन जोंखौ नायफिन बेनि आसामाव जों फिल्मखौ बानायदों बेनिफ्राय बे फिल्माव नुगोन नोंसोरो कमेडिबो दङ बेनिफ्राय ट्रेजेडिबो दङ बेनिफ्राय एक्सनबो दं माने जि नांगौ बेयो दं आरो बेखौ जोंहाथ' बहुत पुराना आर्टिस्ट माने मा होनोबा बेखौ एभारग्रिन मानसिया लिप्त जायो माजे माजे थुब थुबनो ओंखारबोयो थेवबो दा बोयै बोयै लाबोदों बेखौ फिल्म इन्डास्ट्रियाव आरोबाव खेबसेबाव गावहाबो सिमां प्रडाक्सन मोनसे दङ बिराद गिदिर प्रडाक्सन बिनि आगोलाव मोनसे बानायदोंमोन सिजौ होनाय बेथ' मिथिखागौ गासैबो बेसेबां माबा जादों बेनि जोहै जों रायलायनानै मोनसे आंनि स्क्रिप्टखौ नायबायो स्क्रिप्टखौ नायनानै मोजां मोनबाय बेनिफ्राय स्क्रिन प्ले खालामदों जोंहा भटा केरकेटारिया साथामा जों जबाय डिसकास खालामबाय बेनिफ्राय डिसकास खालामनानै जों गासिबो एकमुट जानानै आरो बिदिनो बानायलांदों सिनेमाखौ टीम वर्क आरोना टीम वर्क थ' एबार डिअपिनिफ्राय जों मिथिनोसै माबायदि मोनदों बिथांनि एक्सपिरियेन्सआ एज ए होल दासिम बर्तमान मोजाङानो मोनदों बर' सिनेमा हिसाबै एसे आलादा मोनदों आरो बिथां गणेश बर'नि डाइरेक्सन प्लास इखैजा कनसेप्ट गणेश बर'नि बाकी स्क्रिन प्लेखौ आंखौ बुंबाय बे बोरै जागोन भाई नायनायसो होनना आरो बेनि सायाव अमदानि खोन्था बुंबाय जा प्रियंकानि खोन्था बुंबाय स' बुस्थुखौ एसे स्क्रिप्टखौ नायनानै ना एसे गुबुन सिनेमानिफ्राय एसे आलादा मोनदों आरो आच्छा ओमफ्राय रायजोफोरा मा एक्सपेक्ट खालामनो हागौ बे रायजोफोरा नायनानै मोजां मोनगोन एसे आलादा रोखोमनि आरो
फार्स्ट जागे जों बर'आव ट्राइ खालामदों गुवाहाटीयाव जेसेबां हायो ना लानो थाखाय शुटिंफोरखौ एसे लकेसनफोरखौ आलादा नुगोन आरो प्लास माने एक्सना जोबोद मोजां जादों किसुमान टेकनिक जा बिजुआ खालामदो बिजु दैमारि बिथाङा खालामदो एक्सनखौ स' मोजां मोनदों बेजोंबो फार्स्ट टाइम आरो सेकेन्ड टाइम जाबाय अमदाजों लोगो मोननाया दाहालागै थांनाय बोसोराव सायखं खालामदोंमोन बेबो जोबोद मोजां मोनदोंमोन आरो फार्स्ट टाइम प्रियंकाजों खालामबाय दं स' प्रियंकाखौबो लोगो मोनना जोबोद मोजां मोनबाय आरो जोबोद मोजां एक्टिं खालामदों प्रियंकाया आरो अमदायाबो प्लास बाखि जोंना जितु टिम मेम्बारफोर दं जोबोद मोजां स' बहुत मोजां मोनदों आरो खालामना ओमफ्राय दा एसे एक्ट्रेसनिफ्राय मिथिनोसै प्रियंकानिफ्राय बेना एक्सपिरियेन्सआ माबायदि दहायथ' एसे बुंखाबाय अब्लाबो खनसे होनबाव माबायदि नोंखो दासिम आङो एक्चुअलि बिराद मोजां मोनदों नैबे बेसेन सावथुनखौ खालामनानै आरो फार्स्ट टाइम आंनि नैबे केरेक्टारा एसे आलदा केरेक्टार जाहैगोन मानोना आङो आगोलबो रमान्टिक केरेक्टार खालामदोंमोन ओमफ्राय नैबेनि बेसेननि केरेक्टारा एसे आलदा ओमफ्राय फार्स्ट टाइम आङो आदा अमजों जमायै जोङो एक्सन खालामगोन माने पुरा फाइटिं खालामगोन बेयाव बेनि थाखायबो आङो पुरा टटेल एक्साइटेड जाना दङ आरो थेंक इउ नोंसोर गासैबो सापर्ट होनायनि थाखाय अननायनि थाखाय बिनि थाखायनो आं एसेबां दावगानो हादों आरो आसा खालामो उनावबो सापर्ट खालामगोन होननानै अनगोन होननानै आरो रायजोफोरखौ मा बुंबावनो नायनो थाखाय खावलायदो रायजोफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जे प्लिज जोंनि बोसोन मुभिखौ बयबो नायदो बयबो सापर्ट खालामदो आरो बर जानाय नङा बिराद मोजां मोनगोन कारन स्ट'रियानो एसे बेलेगखा रमान्टिकनि फिल एसेबां गैयाबाबो लाइक थ्रिलार आरो एक्सन प्लास बहुत एक्सन जागोन माखासे स' मोजां अके थेंक इउ थ' रायजोफोर एबार एसे जोंना एक्टरनिफ्रायबो मिथिनोसै बिथांनि एक्सपिरियेन्सआ माबायदि एक्सन खालामनानै माबायदि मोनदों हेल' बोसोन मुभि खालामनानैथ' माने एक्चुअलि एभ्रि मुभि खालामबा मोनसे गोदान एक्सपिरियेन्स मोनो थ' एबार फार्स्ट टाइम आं माने बे टिमजों मावनानै खुब मोजां मोनदों आरो फार्स्ट टाइम आं बिदि माने एक्सन जे खालामनो माने बिसोरनि थाखायनो दिनै एक्सन खालामनो हादों बेनि थाखाय माने रायजोफोरा नायबासो मिथिसिगोन अनेक मोजां मोनदों बे खामानिखौ मावनानै आरो रायजोफोर प्लिज फैदो जेब्ला बोसोन फिल्मा जेब्ला रिलिज जागोन मोजां मोनगोन माला रिलिज जागोन माबा आइडिया रिलिजआ एक्चुअलि बिश्वकर्मानि माने उनावनो रिलिज जागोन सेप्टेम्बराव आरो हयथ' सिगांबो जानो हागौ दा एडिटिंनि खामानि सोलिगासिनो दं ओमफ्राय टिजारफोरखौ माला टिजारा मथा-मथि 1 उइकसो दंबावो थ' सेप्टेम्बर माने आगष्टनि लास्टआवनो नुनो मोनसिगोन टिजारखौ थ' नायग्रोदो माबा बुङोबा ओमफ्राय एसे डाइरेक्टरनिफ्रायनो मिथिनोसै टिजारा माला रिलिज जागोन टिजारखौ जोङो नेक्स्ट उइकनि फार्स्टआव होगोन डेटआ माब्रै जागोन डेट मथा-मथि दंना आगष्टनि लास्टआव आगष्ट लास्ट अके बारा दिन गैला लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बोसोन मुभिनि बागै ओमफ्राय आंनि ब्लगाबो गोलाव जाबाय ओंखायनो आं बारा गोलाव खालामना बिथांमोनाबो बिजि टाइम गैया नालाय स' दिनैनि ब्लगखौ आं बावनो फोजोबनोसै थ' दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ खालामथ'वाखैबा ओमफ्राय जुदि बिथांमोननि टिजारा आंनि ब्लगनि सिगां ओंखारोबा आं लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव शेयार खालामगोन आरो जुदि नोंथांमोना फार्स्टआवनो नुखाबायबा आंनि माने ब्लगा रिलिज जानायनि सिगां माने टिजारा फैग्रोयोबा माबायदि नुखो प्लिज कमेन्टआव खोन्थानो दाबाव आरो ना थ' बिदिब्ला लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय